खुलुमबाय हरगेजेरनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, जोंनि बे भारतआव लकडाउना आरोबाव बारायबावबाय। सप्तानैनि थाखाय बारायनानै होबावबाय। जोंनि बे भारत हादराव लकडाउना 3 मेसिममोन, नाथाय 3 मेखौ बन्द खालामनानै आरोबाव सप्तानैनि थाखाय लकडाउनखौ बारायनानै होबावबाय। 17 मेसिम लकडाउनखौ बारायनानै होबावबाय। जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदि सारआ रोखा रोखायै बुंनानै होदों। लकडाउनखौ बारायनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि बे भारत हादराव कर'ना भाइरासआ बारानिफ्राय बारा बांलांगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंनि बे आसामावबो मैयासो गोदान पेसेन्ट मोननाय जादों। दा बेनिखायनो बेफोरखौ नायबिजिरनानै जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिआ बे थांखिखौ लानाय जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। मानो होनोब्ला जुदि लकडाउनखौ खुला होयोब्ला मानसिफोरनि थांलाय फैलायावनो बांसिन जालांगोन। दा बेनिखायनो लकडाउनखौ आरोबाव सप्तानैनि थाखाय बारायनानै होबावबाय। दा बेनि उनाव मा जायो मिथिया, जेबो आपडेट होथ'नाय जायाखै। जुदि बारायबावगोन अब्ला आं नोंथांमोननो फोसावनानै होगोन। दिनैनि भिडिअखौ बानायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जास्ट नोंथांमोननो खोन्थानायल' लकडाउना बारायबाय होननानै। आरो गोबां मानसिफोरानो मिथिखाबाय जानांगौ लकडाउना बारायनायखौ। दा जियानो जादोला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आंबो मोजाङैनो दं। अके, बाय, गुड नाइट।